दिनैहाय जोङो नैबे सराइबिल बसगाव फोथारावहाय जोंनि गसाइगाव डिस्ट्रिक्ट UPPLनि 3 बोसोरारि बावहाय बोसोरसालिया जथुम्मा जागासिनो दङ। बेवहाय दिनै डेलिगेट सेसना जोबनानै थांबाय। डेलिगेट सेसनखौ आंखौ बेखेवनो लेंहरनायाव बाहाय दिनै डेलिगेट सेसनखौ बेखेवफैदों। दिनै बे मेलाव गोबां आयदाखौ लानानै सावरायनाय जादों। फैगौ MP इलेक्सनखौ लानानै सावरायनाय जादों। बेजों लोगोसे जोंनि हान्जाखौ बोरै गोख्रोंनिफ्राय गोख्रों खालामजायो बेनि सायाव सावरायनाय जादों। दिनैहाय माखासे अपोजिसननि बानसावनायफोरखौ बाहाय माने क्लियार खालामना होनायखौ जोङो सावरायनाय जादों। मथथे बेयाव थांखि लानाय जादों जेरै सेन्ट्रेल कमिटि UPPLआ फैगौ MP इलेक्सनखौहाय जोंनि क'क्राझार आरो उदालगुरि मोननैबो समस्तिखौहाय गेलेनायनि मोनसे थांखि लानाय जादों। दा जिहेतु जोङो मोनसे गोख्रों मोनसे हान्जा जाबाय, गोख्रों हान्जानि थाखायनो जोङो मोननैबो समस्तियावहाय देरहालांगोन आरो जों मोननैबो समस्तियाव NDA हिसाबै गेलेगोन। BJP AJP आरो UPPL ज' नांनानै बे मोननैबो समस्तिखौ गेलेनायनि मोनसे थागथियारि दा जागासिनो दङ। दा बेखायनो दिनैहाय नोंथांमोना नुदों बेयाव लोब लोब जोंनि माने कर्मिफोर मावथि लोगो बिथांमोना नुजाथिदों। लोगोसेयै जोंनि बेवहाय रोजा रोजा रायजो राजाफोरबो नुजाफैदों। बेखौ नुनानैनो मिथियो जे दिनै UPPL हान्जानि अनगायै जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव खुनु मोनसे हान्जायानो गोख्रों नङा। UPPLआनो मोनसे गोख्रों हान्जा आरो नोंथांमोना नुगोन फैबाय थानाय बिसायख'थिफ्राव जोङो माने UPPLआ गोबां भट लानानै देरहागोन आरो जोंनि बे बड'लेण्ड ओनसोलखौ गोबां बोसोरनि थाखाय जोङो खुंबाय थागोन। मा बुंदों? बिजाथिखौ दा सायख'थ'नाय जायाखै। बिजाथिखौ दानो सायख'नोबो हाया। दाबो जिहेतु जोंहा बोसोरसेनि बारा आखायाव सम दङ। जेब्लानाखि सम जागोन होमबा जों बिजाथिखौ सायख'गोन। सिंजों सिं माखासे मानसिखौ दा जोङो सावरायबाय थानाय जादों, सानबाय थानाय जादों। गतिके बिजाथि सायख'नाया बेबायदि मेल मिटिंजों जाया। जोंहा हान्जानि मोनसे पलिसि मेकिं बडि दङ, मोनसे इलेक्सन कमिटि होननाय मोनसे कमिटि दङ। बिथांमोना सावरायगोन, सावरायनानै सोर बिजाथिखौ होयोबा मोजां जागोन बा रायजोआ बजबनो हागोन आरो गोरलैयैनो देरहासार जानो हागोन बिनि बागै जोंनि सेन्ट्रेल कमिटिया माने सावरायबाय थादों, नायबिजिरबाय थादों आरो फाइनालि जोंनि इलेक्सन कमिटिया बेखौ डिसिसन लागोन इलेक्सननि एसे सिगां।